सिमलिगुरि गामिया बा नैबे कर'ना भाइरासखौ लानानै दिनै सिमलिगुरि गामिया माने थांनाय 24 मार्चनिफ्राय जि लकडाउन सारा बिश्वआवनो फोसावदों आरो लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रियाबो बे लकडाउनखौ फोसावदों आरो बे फोसावनायनि गुबै जाहोनानो जादों कभिड-19 थामहिनबा कर'ना भाइरास जाय कर'ना भाइरासआ दिनै सारा मुलुग हादोरावनो बियो गोसारनानै सुबुं माहारिनि थांना थानायनि जि मोनसे गिख्रंथाव बेखौ दिनै फोथैबोदों आरो बे असिला आरो नोजोरखौ लानानैनो दिनै सिमलिगुरि गामि लाइमोन आफाद आरो लोगोसे सिमलिगुरि गामि गुदि बर' फरायसा आफादा जथायै दिनै सिमलिगुरि गामियाव रायजो जानाय बे दुखिया न'खरफोरखौ जायफोरानोखि दिन हाजिरा खामला मावाबानो बिथांमोननि न'खरा सोलिनो हाया बिथांमोना बोथिसे ओंखामनि थाखाय दिन हाजिरा मावाब्लानो बिथांमोननि न'खरनि माने अरदाबा जोङा बैबायदि न'खरफोरखौ सिमलिगुरि लाइमोन आफाद आरो गुदि बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो 30 न'खर जोङो नैबे सिमलिगुरि गामियाव जोङो नैबे 3 केजि आरो लोगोसे 1 केजि आलुखौ जोङो दिनै अनसुंथाइ बावदों आरो बिनि अनसुंथाइ बावनायनि गुबै माने कारनानो जादों जोङो दिनै भारत सरकारा जेबायदि आसनिखौ फोसावदोंब्लाबो बा मोनफैदोंब्लाबो बिथांमोना हयथ' सफैहोजोबनो हायाखै आरो बिनि थाखायनो बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों दिनै जोङो बेखौ राननो हमदों आरो बे राननायनि गेजेरजों जोङो जोबोद खाफाल गोनां होननानै बुंनांगोन मानोथो होननानै बुङोब्ला नैबे जि अनसुंथाइ होनाय थारै बियो जोंनि थाखाय भाग्यनि बाथ्रा होननानै बुंनांगोन बेबायदि हालोदाव बेबायदि परिस्थितियाव जोङो दुखिया न'खरनि सुबुंफोरखौ जुदि जोङो अनसुंथाइ होआब्ला थारैनो बिथांमोना राननानै मोनजायैनि थाखायनो असिला नांनानै हयथ' कर'ना भाइरासनिख्रुइ बांसिनसो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जागोन दिनै जोङो सिमलिगुरि गामिया नङा होनब्लाबो जोंहा 100नि बांसिन न'खरजों दाजानाय बे मोनसे गामि आरो बे गामिनि सुबुं अनजिमाया 350नि गेजेराव दङ आरो बेयाव जों बांसिन 80% नङा 90% गोरिब न'खरजों गेग्रेब न'खरजों माने न'खर संसार खुंनो गोनां जादों आरो बेयाव जोङो मोननै धोरोमनि मानसि जायखौ जों आदिबासि आरो बर' जों बे गामियाव जोङो जथायै थादों आरो जायनि थाखाय जोङो आदिबासि न'खर आरो बर' न'खरखौ जों जथायै जों 30 न'खर जायफोरानोखि माने माइ माइरं बिथांमोना बायनानै जायो खेथि बाथि गैया दिन हाजिरा मावनानै जायो जों बिथांमोननो बे अनसुंथाइखौ जों होदों আমার শিমলিগুৰি গাঁৱৰ আমাৰ ল'ৰাকেইটা চেংৰা ল'ৰাকেইটা আমাক খুব ধন্যবাদ দিছে ধন্যবাদ কেনেকৈ দিলে যে সিহঁতে মানে 3 কেজি কৰি চাউল উঠাই আলু এনেকুৱা কৰি পেলাই আমাক দিছে আৰু আমি গৰীব দুখীয়া মানুহ কাম বল নাই কিবা নাই ক'ৰবাত কামত যাম বুলি ক'লেও মানে এইফালে বন্ধ এইফালে বন্ধ এইফালে বন্ধ এইফালে গেলে এইফালে কোব খায় এইফালে গেলে এইফালে পুলিচে কোবায় এনেকুৱা কোব খোৱাৰ ভয়তে আমি ঘৰৰ পৰা ওলাব পৰা নাই কি কৰিম আৰু আমাৰতো উপায় নাই আৰু হাজিৰা কৰি নকৰিলে আমাৰ উপায় নাই কোনদিন 1 কেজি চাউল কোনদিন 2 কেজি চাউল কিনি খোৱা মানুহ আমি ঘৰতে খেতি নাই পথাৰ নাই এইবিলাক মানুহ আমি কি কৰি চলিম উপায় নোহোৱাতে আমাৰ গাঁৱৰ ল'ৰাকেইটা চাউল 3 কেজিকে আৰু আলু চালু এইবিলাক মানে বঢ়িয়াকৈ আমাক আজি আনি পেলাই দিছে মৰম কৰি পেলাই এনেকুৱা হ'লে মানে আমাক কিবা এটা তেওঁলোকো মানে সুখে থাকক আনন্দে থাকক ভালে থাকক সিহঁতেও মই এটা আশীৰ্বাদ দি আছোঁ सिमलिगुरि गामिनि सेंग्राफोरा अनसुंथाइ होफैदो माइरं आरो आलु दा बेखौनो आं आजावबाय आरो जितियासिम माने बेमार आजारा जोबा बेसिमहालागै आं न'खरनिफ्राय ओंखारा आरो फार्स्टनिफ्रायनो ओंखारखायाखै खामानिया गोबावसिम बन्द जाबाय जोंहा माने साबा परियाल दङथ' न'खराव साबा परियाल दङ जानाय लोंनाय एसे उसुबिदा आरो जोंहा खेथि बाथि गैया सरकारनि अनसुंथाइ मा मोननो हाखो दिनैसिम सरकारनि अनसुंथाइथ' जेबो गैया जेबो मोनाखै